लोगोफोर गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायना थावलायबाय आरोना ओमफ्राय सोरबा गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ ओंखाम ओंख्रि संनायजों लोगोसे स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर जों हिनजाव मानसिफोर नालाय मारै सानफ्रामबो ओंखाम ओंख्रि संनाय बिदिनो स्टार्ट लाबाय ओमफ्राय नै आं दा नरसिंजों नासो नायदों आरोना नरसिं होनाय जि गोरलै गोरलै आराम जांबोबाय आरोना दाबायदि समनिफ्राय जि आराम नरसिं गोरलै मोनो आरोना ओमफ्रायो एकदमबारे माग जानुवारि फेब्रुवारि बिदि मासाव माने गैया आरोना ओमफ्राय नै दा जि मोजां गोरलै गोरलै जाबाय ओमफ्राय नाजों संनानै गोथावनो ना गोरानसो आरोना गोथां नङा गोथांबा गोथावसिन जागोन ओमफ्राय दा गोरानजों संनोसै आरोना आङो ओमफ्राय जोंहा मा जायो आं नरसिंजों नाबो जानो बादों जोंहा लाफा जानोसै आरोना लाफा खानसै दा संनोसै आङो लाफा जायैनो ओमफ्राय नायलांबाय थाथारना लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना फायनो लोगोफोर आंना फुंनिफ्राय ब्लग लानाया जेबो देखायनायानो जादोंसै आरोना ओमफ्रायो दा ओंखाम ओंख्रि मैयानि आथिमंगलाव जाना फैनानै ओमफ्राय दा बिलाइ खानो नागिरलायबाय आरोना आङो ओइ खोन्थादे ओमफ्राय दा बिलाइ खानो नागिरदों आङो नै बिलाइ माने गाबोन हाथायनि थाखाय हरनो थाखाय आरोना ओमफ्राय नै दा बोथोरानो बोरैबासो जाहांबाय आरोना फुरलालानो माबायदि जाखोथाय बोथोरा ओमफ्राय दा खाबाय थानोसै आरोना खानोसै दा मोनानो लांगोन आरोना मैगं नागिरनायाव बिराद मोनायो हाग्रा मैगं ओमफ्राय दा आंना बैयाव हाग्रा मैगं बुथुमग्राखौ हेवखुजोबनानै होबाय आरोना इयाव दा जेबो मोननाय नंला आरो ओमफ्राय दा बिलाइखौनो खानोसै मा मा मैगं मोनो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय दा अखासो हागोन बायदि मोनबाय दाखालिनि बायदि एकदमबारे खाखांग्रोम मोना थिगसे अखा जुब हाना ओमफ्राय बिलाइखौ खेमसिदोसो हानांगौ नालाय माबा सेवो नालाय ओंखायनो खेमसिदो हास'नोसै आरोना आङो ओमफ्राय दा खाबाय थानोसै लोगोफोरनो बारबायबो आङो ओमफ्राय लोगोफोरा आं मैगं खानो नागिरनायावनो नोंथांमोननो मोनसे सेयार खालामसै आरोना मा होनो दहाय आरोना बिदिनो न' हाबफैग्रा पन्डित थायोना एकदमबारे जोंहानाव हाबहैनानै जि बायदिसिना बुंबाय थाबायहाय ओमफ्राय आङो दरजानिफ्राय माबानिफ्राय ओंखारबोनानै थां जोंहा रावबो गैया एकदमबारे जोंहा न'आवनो रावबो गैया नाया जोंहा जेबो जाखायाखै होननानै बुंबाय एकदमबारे आंखौ बायदिसिना बुंबाय आरो नायगौबानो ओमफ्राय दाना ओं र' माबा मोनसे खोन्थादां ओमफ्राय दाना एकदमबारे दखानाव हाबनानै मेथाइ बायनानै जानो आं होनाखै ओमफ्रायो दखानखौबो आङो एसेल' खुलिनानै होदों आरोना ओमफ्रायो एकदमबारे बिसोरो बिदि नुबाथाय लब जायो नालाय ओमफ्रायो होनबाय मानोथो खुलिजोबाखै होननानै खुलिजोबा आङो न'आव खामानि दं होनना ओमफ्राय इयो जाबाय आरो 25 थाखानि जाबाय ओमफ्राय आङो फैसाखौ होबा होथोंसै होआबा नांला होनना फैसा 10 थाखाबो जासिखादोंमोन आरो ओमफ्राय गावहा लाथ'वाखै आरोना फैसाखौ ओमफ्राय दाना बिदिनो जाखांनानै आं मिथिलाहाय होबा होथोंसै होआबा थांथोंसै होननानै दरजाखौ फांथेनानै फैबाय ओमफ्राय हौवाखौ ओमफ्राय नों ओंखारहैदेरनाङा दे होननानै ओमफ्राय मासे गाज्रिद्रायनो ओंखारहैदेरनानै आंखौ बिराद माबा खालामबायना इयो एकदमबारे ओंखारहैदेरनानै जि बायदिसिना बुंबायहाय हौवाखौ आयु जोंहालायनो हौवाया जि फैसा गोनांखानो जोंहा आरो बाबाया फैसायानो गैजायाना हौवाया जि फैसा गोनांखानो जोंहा एकदमबारे ओमफ्राय दा आफायानो खालि जाहैनाय नङा फैसा लाबो होनना ओमफ्राय फैसाखौनो मोना ओमफ्राय बबेनिबा फैसा ओमफ्राय आङो जि बुंनो लुगैदोंमोन ओमफ्राय दा आरो बिदि मानसिजों जानला मानला बुंनानैबो लाब गैया र' दा खालामगोन माबा फैबा ओमफ्रायो एकदमबारे बिदिनो ओमफ्राय आङो नै आंनिफ्राय फैसा 10 थाखाखौ लाना थांदो होननानै होबाय आं ओमफ्राय होबायबो ओमफ्राय आक' बिबावबाय नोङो थाव होदोबा माबा फैसा होदोबा आंनोथ' होनबा थाव हरनांगोन ना आं हैगोन ना मन्दिराव होननानै बुंलायलायथारबाय आरो मन्दिराव आं हैगोन नोंनि नामाव एकदमबारे 700 लायना हैगोन आं होननानै बुंलायलायथारबाय आरो ओमफ्राय आङो एकदमबारे आखाइया ओरै बिलायलायथारबाय हरदो होननानै ओमफ्राय आं फिसाखौ जासिबाय आरोना पाकेटनि थाइनैखौ लालायलायथ्रा थाइबानिखौ थावखौ ओमफ्राय लालायलायथ्रा ओमफ्रायो आधा लिटार दंमोन आरोना फिसायाबो गैयामोन ओमफ्राय आधा लिटारखौनो हरबाय आङो गावनि थरमसो बियो एकदमबारे लगायबा लगायथोंसै लगायबा थाथोंसै होननानै धुप पाकेटसे फैसा 10 थाखा आधा लिटार थाव हरबाय आङो ओमफ्राय थांदो आंनि थाखाय लगायना मायो नोंनि खोथासै होननानै आं हरबाय आरो ओमफ्राय दा बिनि खोथासै आरो लगायना लगायाना गावसोरो ओरैनो थगायनानै बिजनेस खालामना जादों ना मादों ओमफ्राय लोगोफोर साख्रि गोनां हौवाफोरखौ दा बाहेरायाव ओंखारनो एकदमबारे बिदि होनबाथाय माबा माबि बुंफ्लानानै बिसोरो माबा माबि लाना थाङो आरो माने बेबायदि जानायखौ बुंखांनानै इसोरथ' जाखांनायखौसो बुंनो हायो नालाय जागोनखौ बुंनो हाया ओमफ्राय माबा माबि होनबाथाय गोसोआ बोरैबा मोनना बानायनो लुबैयो ओमफ्राय आं खुरख'लांसिगोन आरो ओमफ्रायो एबारनिफ्राय आङो बिदि हाबफैबाथाय एकदमबारे नाया जोंहा जेबो नाया होननानै ब्लद न' सिङाव हाबसोना थागोन आरो ओमफ्राय हौवाफोरखौ दा ओंखारनो हौवाफोर मानसि नुबाथाय बायदिसिना होनो ओमफ्राय जोंहा
हिनजाव मानसिनावसो ब्रा ब्रा बिना लांसिगोन ना दहायनि बुरैया मानसिबो खावगोन खोमाबाला गिलु-बालुनो एबारनिफ्राय गैला आरो बेखौ फैबाथाय आङो जेबो माबाला आरो न' सिङावसो द्रोब बाना थांसै आङो एकदमबारे गेटसेट जायाथ' आरो दासो मोनायो ओमफ्राय बेलासियाव संनांगौबो ना आं जानो फ्रिजनि मोनसे लोंखांबायानो नै लुगैदों आरो ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर दिनैनि है बिदिखौ जायो नामा जाया बिदिखौ गगा मोनो लांफानाय नङा आंखौ आङो ट्रेन गाखोनो बे जोंहा ट्रेन गाखोनो थांदों आरोना ट्रेन गाखोनो थांनाय बोरै जागोन ओमफ्राय लोगोफोर होमबा खनसे सान्दुं दुंनायाव जागोन सान्दुं दुंनायाव जागोन फैबाथाय ओमफ्राय दा बिदिनो आरोना बिराद जि आं ओमफ्राय मानसिफोरा होनबाय बिजनेस होयो बिजनेस बिसोरो बिदिनो थगायनानै जायो लाङो होनबाय ओमफ्राय आं जि बोरैबा मोनबाय एकदमबारे बिदिनो बिथाबबाय थादों आरोना दखानाव ओमफ्राय आं जि बोरैबा मोनबाय होनबा थगायजानासो लांजाबाय आङो ओमफ्राय लांसै आरोना गावसोर धर्म गावासो इसोरनो होननानै बिनानै लांदों गावनिसो धर्म गावासो इसोरखौ थगायनाय जागोन होआबा होननानै आं साननानै थाबाय आरो ओमफ्राय दा बिदि आरोना खोथाया लोगोफोर हौवाफोरखौ मालाबाबो बेबायदि फैबाथाय बाहेरायाव दा ओंखारनो गारा बिदिनो नारखे नुरखेबाबो हगार हरनानै दलद थानायानो मोजां आरोना मोजां खामानि मावा बिसोरो लोगोफोर आंना 2टा बाजानिफ्राय मैगं खानाया दासो खाखांबाय आरो खैथा जाखो 5:30 जाबाय ओमफ्राय नै बिथाङा एसे हेल्प खालामबाय आरो नै बेखौ बिलाइखौ इदिसो हानांगौ नालाय जि बुरजाखा नै माबा गोमोनबो गोथांबो जानांगौनो गोमोन गोजा बारा मोजां जायानो ओमफ्राय नै बुथुवा इयो खुदुना ओमफ्राय बै नैयो थागुना बिजौ एसे ओमफ्राय नै थास'आ है नोंलाय जि होथानो हामा ओमफ्राय दा पुरा जाबाय आरोना बिथाङा एसे हेल्प खालामदोसै आरो आंना खामानिया बिराद दंबायसोमोन मैगङा खानो आं हास्लाबथारला नैबेनो बिराद गोबाव लायो नैबेजोंनो बिराद गोबाव लायो बिसोरो फिसाना ओंखायनो गोबाव लायो ओमफ्राय दा बेखौ हाना दोनदो सुखाना दोनदो सुखादो दैयाव सुनांगोन नामा बेयाव सुना दोनखादोब्रा बेसे जायो होमबासो आथुर जाया नङाबा दाखांबाय आथुर जागोन जि आथुर जाखायो